बागाना जाहैदोंमोन नैबे आंनि लोगोनिनो आरो ओमफ्राय बिस्रा ग्रुप दङ ओमफ्राय दा फोसाबैयाव एसे माबा जादों आरो ओमफ्राय दा बिनि फुलिखौनो लांनानै दा आं न'आव गायहैनो नागिरदों आरो माखासे 10टा 20टासो बेबो लांजागोन बेखौनो निउ दानस'गासिनो ना दा बेखौ ओरैनो नों माबाहैदो ओरैनो दोनसै बिदिनो बोखायदो हैदो बोखायसै बिदि लांसै गथायनो बे हाखौ बुसिनांगोन नामा ओमफ्राय दा फोसाबनाय जायैखायनो नै गाज्रि जाजोब्बाय थालिर बागाना दा मा खालामबावनांगौ खामानियाबो एसे हास्लाब जाबायना ओंखायनो आं बेबायदि सानो बस्थायाबो गांसेल' लाबोदों दा नै बस्थायाव बेसेबां जायो बेखिनियानो आरो 20टासो जागोनदां 20टा बे अमाथ' अजन जाथारबाय जायो जाबायलै जाखुनांला दै बुस्थु ना दै बुस्थु आरो जा दै बोयोना बिसोरो आरो दैखौबो जि नांगौना बिसोरनो गासिबो जोथोन लानायनि सायावसो जाजोबो आरो टाइम होनो हानाय आरो मावबा मोजां टाइम होनो हानांगौ जायखौ नों मावनो नाजादों बेखौ टाइम होनांगौ आरोना होमबासो खामानियाव एसे जाफुङो दा बिथाङा एसे बेलेग खामानियाव एसे मुखुब जानायखाय दा बेफोरबायदि जानांबाय आरोना माने सोरनोबाफोर थालिर फुलि नांगौबा नै बिथांनाव लांफैनो हागोन आरो लोगोफोर आंनाव कन्टेक्ट लानानै सोरबा सिनायनाय लोगोबा दा बिथाङा थालिर फुलि हरगोन आरोना सोरनोबाफोर नांगौबा थालिर फुलि दा लोगोफोर जावखांबाय जोंहा थालिर बिफांखौ नैबे बस्थासे मोनबाय दा स्कुटियाव थिखांना लांसै बेयाव ओमफ्राय अजनाबो जि अजन जाबाय थिखोनो हानाय नंला माथो दे बिथाङा आंनि थाखाय जि सापर्ट खालामबाय आरोना जोबोद साबायखर होबाय बिथांनिसिम हाबगोन नामाथाय हाबगोन ना बे थांबाय एसे माबा खालामनांगोन दाब्ले खालामनांगोन ने एसे मबाइल हमनो दिगदार जाबाय दोनथ'नोसै दा जाबाय लोगोफोर बेखिनियानोमोन भिडिअआ स' लोगोफोर सोरबाफोर आंनि चेनेलखौ सोरबाफोर भिडिअखौ नुसनबायदोंबा लाइक खालामदो शेयार खालामदो साबस्क्राइब खालामनानै गालांदो बाय बाय